खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनि सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना दाख्लैनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टआव पास जानो हाबाय एबा नोंथांमोना जायफोर दाख्लै बावै मेट्रिकखौ पास जानो हाबायबा नोंथांमोना गासिबो 10,000 रांखौ मोननो हागोन दै दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाबोनो जाबाय नोंथांमोना बोरै 10,000 रांखौ मोननो हागोन मेट्रिक पास जानाय नोंथांमोना बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों हौवासाफ्राल' मोनगोन ना हिन्जावसाफ्राल' मोनगोन आं बेफोरनि बागैबो खोन्थाहरगोन दा बिनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबोनो जाबाय जाहाथे जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय नोंथांमोना गासिबो 10,000 रांखौ मोननो हायो आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा दाख्लैसो इलेक्सननि सिगां दाथ' जोंहा इलेक्सन जागासिनो दं नालाय जोंहा आसाम बाजेटआ दाख्लै जानानै थांदों एसे सिगाङावनो दा बे आसाम बाजेटआवनो जोंहा बे फैसा सोनायनि एबा जायफोर मेट्रिक पास जानाय नोंथांमोननिसिम माने फैसा सोना हरगोन बेखौ जोंहा बाजेटआव थिरांथा लाखादों एबा बाजेटआव बिथांमोना फैसा एल'केट खालामनाय जादों दा बिनिफ्राय मेन टपिकआ बेसो जादों हौवासा हिन्जावसाफोर गासिबो मोनजोबगोन नामा आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना गासिबो हिन्जावसाफ्राल'सो मोनगोन दै जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जाबाय दाख्लैनि रिजाल्टआव नोङो थार्ड डिभिजनानो जा सेकेन्ड डिभिजनानो जा जायखिया फार्स्ट डिभिजनानो जा नोंथाङा जेसेबांखिनि माने पार्सेन्टेज लानानै पास जाया मानो नोंथाङा गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन एबा माने नोंथांमोना गासिबो 10,000 रांखौ मोननो हागोन बेहाय जोंहा जेबो पार्सेन्टेजनि खोथा फैया 10,000 रांखौ जायफोर माने मेट्रिक पास जाबाय दाख्लैनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टआव नोंथांमोनानो गासिबो 10,000 रांखौ मोननो हागोन नाथायबा बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट मोननाय नङा नोंथांमोना मा खालामनांगोन मेट्रिक पास जाबाय दा मेट्रिक पास जानानै नोंथांमोना ओरैनो थाबा जानाय नङा नोंथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव नोंथांमोना एडमिसन लानांगोन अब्लासो नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबोनो जाबाय हौवासाफोरनि थाखाय जोंहा बेबादि स्किम गैया नाथायबा जायफोर माने स्टार मार्क मोननाय एबा 70 ना 75%नि जायफोर एबाव मोननाय बिथांमोना माने सरकारनिफ्राय फैसा मोनो सिगाङाव लेपटप होयोमोन नाथायबा दायो फैसासो होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनिखायनो हौवासाफोरनि थाखाय जोंहा बे दायो बाजेटजोंबो एल'केसन खालामाखै दै हिन्जावसा गथ'फोर नोंथांमोना जायफोर मेट्रिक पास जाबाय मेट्रिक पास जानानै दायो नोंथांमोनाथ' हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि थाखाय एडमिसन लासिगोन नालाय अब्लासो नोंथांमोना एडमिसन लाखांनायनि उनावसो 10,000 रांखौ मोननो हागोन दै नाथायबा जोंहा बेहाय आरोबाव माखासे कन्डिसनबो फैनो हागौ जायखिजाया बिथांमोनाथ' ओरैनो होनदों जायफोर मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो माने दाख्लैनि जायफोर मेट्रिकनि रिजाल्टआव जायफोर पास जानो हाबाय नोंथांमोनानो गासिबो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि एडमिसन लाबा 10,000 रांखौ मोनगोन होननानै जोंहा बेथ' लिरनानै होदों नाथायबा जोंहा बेहाय माखासे कन्डिसनबो थानो हागौ जेरै फेमिलिनि एबा न'खरनि इनकामनि सायावबो जोंहा डिपेन्ड जानो हागौ आरो माखासे माने कन्डिसनावथ' थाखागोन टार्म्स एन्ड कन्डिसनावथ' जोंहा थाखायोखा गासिबो बे स्कलारशिपआनो जा बायदिसिना बे सरकारनि फैसा होनायानो जाया मानो जोंहा बेहाय माखासे कन्डिसन गोनां जाखायो दा बेनिखायनो बेफोरनि बागै जोङो एसे उनावसो मिथिसिगोन जिखियानो जाया मानो जायफोर हिन्जावसा गथ'फोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारियाव दायो नोंथांमोनाथ' एडमिसन लासिगोन नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन बिनिफ्राय जोंहा हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौथ' होथ'वाखै दायो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ जोंहा फैबाय थानाय 10 मेनि सिगां नङाबा 10 मेनि उनावबाबो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनखागोनखा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर माने हायार सेकेन्डारि पास जायो हायार सेकेन्डारि पास जानानै नोंथांमोना देग्लाय फार्स्ट इयाराव नोंथांमोना फरायगोन नालाय ग्रेजुवेसननि फार्स्ट इयाराव अब्ला नोंथांमोना 12,500 रां नोंथांमोना मोननो हागोन हिन्जावसा मानसिफ्राल' मोनगोन दे बेखौ मिथिना लाबोनो जाबाय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास जागोन हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना ग्रेजुवेसन फार्स्ट इयाराव नोंथांमोना माने एडमिसन लायोबा नोंथांमोना 12,500 रां नोंथांमोना मोननो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय बेहाय स्किमा जोंहा बे हिन्जावसाफोरनि थाखायल' हौवासाफ्रा नोङो हायार सेकेन्डारि पास जाबाबो नोंथांमोना जेबो मोना बिनिफ्राय नोङो ग्रेजुवेसन फरायबाबो नोंथांमोना स्कलारशिपथ' दङ जोंहा NSP बायदिसिना जोंहा स्कलारशिप दङ नाथायबा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना बेबादि माने फैसा मोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय आरो मोनसे जोंहा जायफोर माने पोस्ट ग्रेजुवेसन फरायगोन देग्लाय बोसोराव फार्स्ट इयाराव जायफोर नोंथांमोना एडमिसन लागोन नोंथांमोनाबो 15,000 रांखौ मोननो हागोन बेखौ मिथिना लाबोनो जाबाय नोंथांमोना बेहाय लिरनायखौ नुदों जानांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जाबायबा पोस्ट ग्रेजुवेसनाव नोंथांमोना एडमिसन लायोबा हिन्जावसा मानसिफ्रा नोंथांमोना 15,000 रांखौ सरकारनिफ्राय मोननो हागोन आसाम सरकारनिफ्राय दा बिनि थाखाय जोंहा फान्डबो एल'केट खालामखाबाय 240 crore बिथांमोना बे स्किमनि थाखाय फैसाखौ एल'केट खालामबाय देग्लाय बोसोरनिफ्राय
उनावहाय नोंथांमोना फैसाखौ मोनगोन दे। दा बेनिखायनो एप्लाइ बायदिसिना जोंहा बेबायदि प्रसेसा जागोन, बेखौथ' एप्लाइ खालामाबाथ' मोननाय नंखाया, बेखौथ' मिथिखागौ नोंथांमोना। दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइआ बोरै खालामनांगौ बेफोरनि बागै आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय। जोंहा टार्म्स एन्ड कन्डिशनाथ' थाखागोन, नोंथांमोना बायदिसिना डकुमेन्ट्स होनांगोन, जेरै कास्ट सार्टिफिकेट बिगोन, बेंकनि डिटेल्स होनांगोन नोंथांमोना। बेंकखौ नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामना लाबोनो जाबाय, जाहाथे फैसा सोनाय समाव जेबो नोंथांमोननिसिम प्रब्लेम जाया फैसा हाबनायाव। बेजों लोगोसेनो इनकाम सार्टिफिकेट बेफोरबायदिबो बिनो हागौ। दा बेनिखायनो इनकाम सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना दानिफ्रायनो कालेक्ट खालामना लाखाबोनो जाबाय एबा एप्लाइ खालामनानै लाखाबोनो जाबाय। ओरैनोथ' नोङो स्कलारशिपनि एप्लाइ खालामनो थाखायबोथ' नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ होनांगौ जाखायो। दा बेनिखायनो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट दायो नोंथांमोननियाव गैयाबा दिहुननानै थाबैनो लाबोनो जाबाय। आरो बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना जायफोर खुलिनानै लायाखैबा बेंक एकाउन्टखौ खुलिनायजों लोगोसेनो आधार कार्डखौबो नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखाबोनो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै आंनिसिम सोंहरनो हागोन, आं रिप्लाइ होनो नाजागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालाम। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।